Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel I hope नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा जोबोद मोजां खबर सफैदों जिनोखि नोंथांमोना फोरोंगिरि जानो सानदों बे लेभेलाव स' नोंथांमोननि थाखाय आपडेट सफैथारसिगोन अफिशियेल नटिफिकेशन नाथाय बेखौहाय फोसावखाबाय। बेनो जाबाय GT PGT गोदान भेकेन्सि आरो लोगोसे LP स्कुल UP स्कुला जोंनि बर' मिडियाम एसामिस मिडियाम मार्च आप जानो थांगासिनो दङ जेराव स्टुडेन्टसा 30 गैया एनरलमेन्टआ अब्ला बै स्कुलफोरखौहाय मार्च आप खालामनाय बाथ्रा नटिस ओंखारगासिनो दङ जों बेखौबो एसे नायगोन। देन बिदिखायनो LP स्कुल आरो UP स्कुलाव जेनाखि LP TET UP TET जादोंमोन बिनि रिजाल्टखौ नांसिगौ गोबांथार कमेन्ट ससियेल मिडियायाव। दा BTC सरकारा मा खालामगासिनो साख्रि होनो हाला नामा बेनि सायावबो जों सावरायगोन। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना बयबो नायबानो जाबाय हानायसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो। दा जोङो बेखौ सावरायनो सिगां स्किमखौ नायगोन बेनो जाबाय अरुनदय। दा बे राङा दिनै 1 आगस्ट एबा दिनै हाबसिगोन एकाउन्टआव DBT हिसाबै नोंथांमोना बेंकआव चेक खालामबानो जाबाय। 2 बाजिनिफ्राय हाबगोन थ' जायखिजाया खायसे एसे लेट हाबगोन बारा नोंथांमोना गाब्रायनाङा जायखिजाया 1100 बेबायदि जोंनि ओनसोलाव आरो गुबुनाव 2500 बेबायदि राङा हाबगोन जेराव जरहाट बेनिफ्राय गलाघाट सराइदेव आरो शिबसागर जेरावनोखि दै बाना जादों बिथांमोननियाव एसे बारा हरदों आरो दा नोंथांमोननिखौ एसे दानाया बेनो जे नोंथांमोना इनडाइरेक्टलि डनेसन बिथांमोननो हरबाय आरो जोबोर मोजां खामानि मावदों नोंथांमोना। दा आरो गोदान एप्लाइआ अक्ट'बर नभेम्बराव जानाय चान्सआ दङ बे स्किमा। दा बेखौ जों दोनथ'बाय दानि जों थांसै एडुकेसन लेभेलाव। दा बेखायनो जों थांनांगोन एडुकेसननि अफिसियेल वेबसाइट BTC डिपार्टमेन्टआव आरो थांनाय लोगो लोगो सिगांनि पेजआ बेनो बेयावनो GT PGT LP UPआ जादोंमोन। अके दा नै LP UP 984 अके स' बिनि 984 भेकेन्सिनि रिजाल्टआ दासिमबो BTC सरकारा होनो हायाखै जानो हागौ बिथांमोना आसामनिफ्राय पारमिसन मोनाखै। दा अब्लाबो चान्सआ दङ बे आगस्ट दानाव चान्सआ दङ आगस्टनि लास्ट जोबनायथिं चान्सआ दङ आरो नाथाय बेनि सिगां मोजां खबर सफैबाय बेनो जाबाय गोबांथार माने बिए थानायफोरा कमेन्ट्स खालामदोंमोन जे बेनो जाबाय टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट। अके थ' बे टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्टआ जासिगोन अफिसियेल नटिस दा बावैनो ओंखारसिगोन आरो बेखौ फोसावबाय BTCनि एडुकेसन डिपार्टमेन्टनि EM बिथां रबिराम नार्जारि बिथाङा फोसावना होबाय जे प्रेस मिटआव कि माने 1100 एसे बारा दङ पस्टआ GT PGTआव बांसिन 90% GTआव थागोन पस्टआ बेनिफ्राय 10%आ PGTआव बे थानाय चान्सआ दङ आरो बे अफिसियेल नटिफिकेसना बे सप्तायाव फैनाय चान्सआ दङ। बिथाङा बुंनो कि माने डाइरेक्टरनो गासैबो हरखाजोब्बाय जास्ट अफिसियेल नटिसल' होनांसिगौ बेखायनो नोंथांमोना जायफ्रा BEd पास खालामबाय GT PGTआव थ' नोंथांमोना रेडि जादो एग्जाम होनो मोनसिगोन बारा गोबाव गैला बेथ' 1:1 नालाय जोबोर मोजां बेवहाय खुनु टेट LP UP बादि नङा जे टेट पास खालामनानै मेरिट बेसिसाव लांगोन बे नङा डाइरेक्ट मार्क्सनि सायाव जायनो मोजां नाम्बार मोनगोन बेनो डाइरेक्ट 1:1 साख्रि नोंथांमोना मोनलांगोन आरो दा बे जोबोर मोजां इनिसिएटिभ। दा बेखायनो आं सानो LP UP लेभेलावबो बे लेभेलजों थांनांसिगोन मानोना टेट एग्जाम कन्डाक्ट खालामनानै टेट साख्रि होनाया माने गोबां लं प्रसेस बेबादिनो डाइरेक्ट टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट जायोबाथाय बेस्ट अप्सन आरो केन्डिडेट्सफोराबो जेबो खस्थ' मोना। दा बेखायनो अफिसियेल नटिसआ बबेयाव फैगोन मिन्थिया नाथाय अफिसियेल नटिसआ सिगांनियाथ' बावनो फैयोमोन डिपार्टमेन्टनि वेबसाइटआ एबारबो बावनो फैनो हागौ बेनो जाबाय डिपार्टमेन्ट अफ इडुकेसन एन्ड जेनाखि क'क्राझार BTC आसाम दङ बावहाय नोंथांमोना मोनगोन आरो दा बेखिनिखौ मिन्थिबाय। बे हमना ला 15 आगस्टनि सिगां अफिसियेल नटिस ओंखारनाय चान्सआ दंखायो बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनानै सेप्तेम्बर अक्ट'बरावहाय एग्जाम कन्डाक्ट खालामनानै बेबादिनो गोजां बोथोराव स' नोंथांमोना मेरिट बेसिसाव साख्रि मोनहैगोन। दा बेखिनि आरो बयबो रेडि जादो बेखिनिया मोजां खबर। ओमफ्राय बेनिफ्राय जोंनि Gr-3 अके स' Gr-3 आरो लोगोसे Gr-4 अफिसियेल नटिसआ बे गैथ'वा जानो हागौ बेबो फैसिगोन बारा गोबाव गैला CSBआ बिनि सिगां जेनोखि जोंहा दङमोना फरेस्ट डिपार्टमेन्टनि अके दा बेखायनो जों CSBआव थांगोन। दा जोङो CSBआव फैनाय लोगो लोगो BTCनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि आनजादा एक्सुवेलि बियो सानडेआव जाखायो जेब्ला आगस्टनि जेनाखि सानडे लास्ट जोबनायथिं जानो हागौ जेरै हमना ला 22 बा 29 बे डेटआव जानो हागौ 16आवहाय माने BEdनि एन्ट्रेन्स एग्जाम दं होनना खोनादों दा बेखायनो लास्ट सप्ताथिंहाय एग्जाम जायोबा पसिबिलिटिया दङ आरो दा बेनो नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना आपडेट मोनबावगोन।